दिनै एलाबारि VCDCनि थाखाय जोबोद रंजानो गोनां दिन मानोना बे VCDCआव बिटिआर सरकारनिफ्राय जिखिनि रायजो राजानि थाखाय स्किम दंमोन बेफोरखौ मावफुंनायनि थाखाय बेखेवनाया जादों। दिनै जोंहा बे बेखेवनायनि भितराव अंगनवाड़ी सेन्टार गंथाम, कमिउनिटि हल मोनसे, बेनिफ्राय अपेन स्टेज गंसे, लामा मोनसे आरो पाब्लिक टयलेट गंनै बेखिनिखौ जों बेखेवनाय जाबाय कमप्लिट जानायखाय। आरो बेवहाय 60निख्रुइ बांसिन काच्चा हाउसनि न' बानायगासिनो दं। ओमफ्राय 36 ना बेसेबांबा आरो आवास प्लासनि न' दंबायो। बे कमप्लिट जाथ'वाखै, कमप्लिट जाहां जाना दं। बेखौ जों उनाव बेखेवनाय जागोन। बे जायगाया मेइन माबानिफ्राय मेइन रडनिफ्राय जथेस्थ' गोजानाव, खिन्थु अब्लाबो बेयाव लामानि जिथु इनफ्रास्ट्राक्चार बे मोननै मोनथामसोनि बादै फ्राय मोजां जाबाय। आरो फैगोन समफ्राव जों बाखि जिखिनि लामा दं, जिखिनि कालभार्ट बायदिसिना दं, बेफोरखौ जों बानायगोन। जों आसा खालामदों बे बेकवार्ड ओनसोलबाबो आसलथे माजुलि ओनसोला बा बे एलाबारि VCDC 2 नम्बर एलाबारि VCDC ओनसोला दै एरियासोमोन। धनस्रि दैया गारलांनाय सारासो। आरो अब्लाबो जेनेबा मानसिफ्रा रायजो जाबाय, आबाद मावबाय, सोरबा फुख्रि खन्दों, गय बागान खालामदों आरो मोजाङै रायजो जागासिनो दं। दा माथ्र बेवहाय गोबां इनफ्रास्ट्राक्चार नांगौ जादों, थांनानै थानो थाखाय जिखिनि सुबिदा बेखिनिखौ नांगौ जादों। बे नांगौखिनिखौ जों जेसेबां हायो होदों। आरो दिनै जों जिहेथु मोनबा बेबायदि सरकारि स्किम बेखेवबाय आरो फैगौ समाव जों बानायलांगोन, बेखेवलांगोन आरो बे ओनसोलनि गासैबो आंखालखौ जों सुफुंनो नाजालांगोन। आं बे ओनसोलाव एकमात्र एम इ स्कुल हिसाबै गंसेयानो 2 नं माजुलि एम इ स्कुल, सरकारि स्कुल। खिन्थु बेहाय जथेस्थ' आंखाल दं। जोंहा फोरोंगिरि माथ्र 2 मिडियाम दं, खिन्थु 2 मिडियामजों फोरोंगिरिया 9 दं आरो जोंनो 3सो फोरोंगिरि नांगौ। जों सोलोंथाइ बिफाननि जाय जों बिथांखौ खावलायगोन जाहाथे बेयाव जेसेबां नांगौ बेसेबां फोरोंगिरि हरो। बेनिफ्राय स्कुल न' हिसाबै बिल्डिंआ फरायसा जेसेबां बिनि थाखाय जथेस्थ' दंखायो, माथ्र रिपेयार खालामनो प्रयजन दं। दा अबयस्से 2 रुम क्लासरुम बानायदों। बेखौ बानायखांनायनि उनाव हयथ' बाखि रिपेयारनि बाथ्राखौ सानगोन। जों आसा खालामदों बे स्कुल हिसाबै जिखिनि इनफ्रास्ट्राक्चार थानांगौ बे जथेस्थ' दंजोबाबो किसु रिपेयारनि प्रयजन, बेखिनिखौ जों मावफुंगोन। सिगांनि सरकाराथ' रायजो राजाफोरनि बेबायदि आंखालफोरखौ सुफुंनो नाजायाखै। बिथांमोना नाजानायमोनब्लाथ' अन्तत' दा नैबे माजुलि ओनसोलाव जों मावनो गोनां खामानि थानाय नङामोन, जेबो गैथारामोन। बेनिखायनो जों सानबाय जे जिहेतु बे दैब' एरिया, बे दैब' एरिया हान्था लामानि बेबस्था नांगोन, बेखिनिखौ जों जे हायो मावदों। आरो बाखि समाज डेभेलप ससाइटि हिसाबै थांना थानाय, सिभिलाइज ससाइटि हिसाबै थांना थानाय जिखिनि इनफ्रास्ट्राक्चार नांगौ बेखौ जों मावदों। आरो जों बेनिखायनो सानदों जे अन्तत' थांनाय समनि सरकारा जिखिनिखौ मावाखैमोन, मावनो होननायबालाय हागौमोन, खिन्थु बिथांमोना मावा होननानै मावालासिनो गारसोनानै दोनदों। आरो दिनै जों बेखौ सुफुंनो थाखाय जेसेबां हायो मावदों। थांनाय बोसोरनियाव जों लामा माखासे बिदि ससियेल इन्स्टिटिउसनखौ बानायबाय। आरो जोंनि आखायाव दासिमहालागै 2 बोसोर दंबावो। आरो बे 2 बोसोराव जों बे ओनसोलनि जेसेबां बाखि दंबावो आंखालफोर, बेखौ सुफुंनानै बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा थांना थानाय खेथ्रआव जाहाथे जेबो असुबिदा गैया जायो, बे बेब'स्थाखिनिखौ लाबोनो नाजागोन।